ओमफ्राय बिबारि बाजैया मा बुंनाय? मा बुंबावनो आरो बे सिरिया जागोन दे होननानै बुंदों आरो। ओमफ्राय नोङो ब्लक खालायमारबाय आरो लैथोस्रियाबो। खालायाबा दा आरो आदाया जुदि मबाइलखौ चेकिं खालायो होमबानिया मा जागोन देनाय, बेनिखायनो खालामबाय आरो ब्लक। लैथोस्रि ब्लक खालायबायना बिबारिखौ? खालायबाय दे आदा। बिबारिया नोंखौ फन खालायबाय थायोमोन न'? ओमफ्राय फन खालायनानै आंखौ नागिरबाय थायोमोन न'? मा बुंनो दा, बिबारि बाजैयाथ' फन खालायबाय थायोमोन। फन खालायनायालाय खालायदोंमोन, नाथाय माबा खेबनैल' खालायदोंमोन आदा। खेबनै? ओमफ्राय नोङो रिसिभ खालायनायमोन नामा? रिसिभ खालायनायालाय खालायदोंमोन, गाज्रि मोनगोन ना नङाबा रिसिभ खालायाबा, बेनिखायनो खालायदोंमोन आदा। जेबो नङा दे, थेवब्लाबो खेबनैल'सो खालायदों। रिसिभ माने सानफ्रोमबो फन खालायबाय थायामोन ना। मा? नोंलाय मानो रिसिभ खालायनांगौ खेबनै मानि? बिजों रायज्लायबाय थानो नोंहा मा सोमोन्दो दं बिजों? हा? मा सोमोन्दो दङ? आंजोंनो जेबो सोमोन्दो गैलाबा नोंसोरजों मा सोमोन्दो दंबावो? मोनथिखागौआनो बेजों आंजों जेबो सोमोन्दो गैला होननानै, थेवब्लाबो रायज्लायबाय थायो साल्ला। मा गोनांथि दं बेजों रायज्लायबाय थानो? आरो मा होनदों नोङो? गाज्रि मोनजानो गिनानै रिसिभ खालायदों होननानै बुंदों? बेफोरबायदि मानसिजों मा गाज्रि मोनजानो गिदों नोङो? बेफोरबायदि मानसिखौ रायनासो होनांगो, मोनथिबाय? आरो नोंनि सिमा हर आंनो, नोंनि सिमा हर, नों लानांला। मा? आंनि सिमखौलाय मानो नांगौ आदा? आंनो नांगौ ना आदा आंनि सिमखौ। आंहा आंनि लोगोफोरजों रायज्लायनांगौ। आंनो सिम नांगौ ना। नों आंनि सिमखौ लाबा आंलाय माखौथो लागोन? नोङो बेफोरखौ जेबो सिन्था खालायनाङा, आं नोंनि थाखाय सिम गोदान बानायखाबाय। जेखि जाया लैथोस्रि, नोङो नोंनि सिमखौ लानो मोनला दै दिनैनिफ्राय। नोंहा जेसेबां लोगो दङ नोंहा बे गोदान नाम्बाराव सेभ खालायना ला, आरो नोङो खिन्थाहरबानो जाबाय बे सिमा आंनि होननानै, गोदान सिम होननानै। आंनि आगोलनि सिमखौ आं गारबाय होनना बुंबानो जाबाय। गारबाय होनाबाबो गाज्रि जादों होननानै बुंबानो जाबाय। आदा, आंलाय माथो बिबारि बाजैनि नाम्बारखौ ब्लक खालायना दोनखाबायानो। बे सैथान थकेबासखौ बाजै होनना दाबुंखा लैथोस्रि। सरि दे आदा, बुंफ्लांबाय। आदा, आंथ' बिबारिनि नाम्बारखौ ब्लक खालायना दोनखाबायना, बिजोंथ' आं सानसेबो रायज्लायलाना। ओहो, नोंसोरखौ फोथायनो हायालै आङो। नोंसोरो आं गैयाबा अबावबा सिरि सिरि रायज्लायखुमाबाय थागोन। रायज्लायालै आदा। नोङो रायज्लाया मा जानो हा? बियो गोदान नाम्बारजों फन खालायबाय थागोन, नोंथ' रिसिभ खालायगोन ना मोना? बिदि ओमफ्राय रायज्लायलांबाय थागोन ना नोंसोरो? जेखिजाया नोङो नोंनि सिमखौ दिहुनदो, दानि दिहुनना दोन। र' आङो नोंनि सिम गोदानखौ लायनि र'। दिनैनो नोङो सिम सोलायथारनांगोन। बिदिखौबा मोजां मोनथारालै आङो। गावगाया गावनि गोसथोनायजों नांज्लायदों माबा, आंहासो सिम सोलायनांगौ जाबाय। फोजोंसारा दे माबा बाराद्राय दाखु रखम दिन्थिग्रा जादों। आं गिसिगारोसो आजिखालि फोजोंसारा दाखु। आंबो आरो दै रखम मानसिया अर रखम जालांबाय। हा, नंगौबोथ' आरो। दा आरो ओंखाम संनायावबो लेट जाबा अबावबा आङो रायजागोन, ओंखाम ओंख्रिनाव जुदि मोनजायाबा। दादावरि आयंआबो हाथाय खालायनो थांनाया माथो दाबो मोनफैला। मा जागोन दा? मा जागोन? फारसेथिंजाय बिबारि आब'नो टेनसन, फारसेथिंजाय आरो आंनि टेनसन। मा खालायबावनो दा लाइफआव आङो? एसेबां बोसोर जाबोबाय आङो, सेंग्रा देरलायलांबाय, दिनै 14 बोसोर जालायलांबाय। नाथाय थेवब्लाबो आङो रावबो सिख्लाखौनो मोजां मोनामोन, लाइक खालायामोन। सिख्लाफोरखौ आङो नोजोरखौनो होफेरामोन। नाथाय लैथोस्रिखौ आङो जोबोद लाइक खालायखायोमोन। जोबोद गोसथोलायनो गोसोमोन आंहा। सिरि सिरि आङो लैथोस्रिखौ जोबोद मोजां मोनखायो भगबान। लैथोस्रिखौ लानानै आङो कतक सिमां सुजुना दोनदोंमोन। नाथाय बेफोरो गासैबो थेर बेथेर जालांजोब्बाय इसोर। आं दा मा खालायबावनो? फारसेथिंजाय आरो बिबारि आब'। जानो हागौ लैथोस्रिया आंनिख्रुइ 6, 7, 8 बोसोर गेदेर उन्दै फारागफोरखौ जेबो सानालासिनो आङो बिखौ मोजां मोनदोंमोन। बेफोरो गासैबो बै थंगालि लाफाथि थास' मोखां बैथालिनि थाखाय जाजोबदों। र' लाफाथि, नोंनि रेकर्ड लाखादों र' रायज्लायनायनि, आरो बिसोरो भिडिअ थिखांनो थाखाय प्लेनिं खालायबाय दङसो। नोंखौ
गोजिजों सानसेबो रायज्लायनो मोनला सानसेबो नुनो मोननाय नंला दा मैरामन क्यों तुम्हें साहो आई मैरामन यस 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 मॉम याहू मुझे मरे प्यार पापोस मिल गया रे मैं कितना खुश हुई ये तो सिर्फ लापता हिस्सा ने आङो मार खुसि आंनि मोजां मोनैया आंनि लाइफआव फैफिनबाय मैं बहुत खुशी मोर फालफाथ मोर लाइफ मोर जन কি কই মাবা ও মোর জীবনত আৰু ঘূৰি আহি গেলাস मानि एसेबां खुसि जादोंलै नोंहा नोङो मा बुजि मोननो नोंथ' थाम्फैसो नों दानो बुजि मोनथ'आ दे नोङो उनाव बुजि मोनगोन बेफोरखौ नों दानो बुजि मोननो बैसो जाथ'वाखै गथ' गोरलै नङा आङो बुजि मोनि आयौ थाम्फै बाबुआ नोङो बेफोरखौ दानो बुजि मोननो जाथ'वाखैलै उनाव बुजि मोनगोन होनना बुंदोंना आङो नोङो बेफोरनि माबायाव नोङो बाथौ थांसै आं बाला आंहाबा खयथ' खुसि नोंसोरलाय मा मोनथिनोसै दे लाफाथि आब' दानो खुसि जाखाना ला उनाव खिजानि बेफोर खुसिया गैयाबोथ' जाहैनो हानाय ना पानि खिदैयानोसो थाम्फैयानोसो बोरै बुंथारो आंनि खुसिखौ रावबो सिफायनो हाया मोनथिबाय भगबानाबो हाया थां लाफाथि थंगालि थास' मोखां साला नोंखौ जुदि जोंफोर रायजोफोरनि गेजेराव दोखो बुग्लिनो हायाना जों मानसियानो नङा दानियाबा बै लाफाथि थंगालिनि बयफ्रेन्ड जानानै रायज्लायलायनोसै मोनसे बाथ्रा जाबायनालै मा बाथ्रायानो जाहैबाय बै लाफाथिया माने आङो बिबारि नङा लाफाथिसो होनना लाबा मोजांद्राय जागौमोनलै औ नंगौ नंनायालाय गायदे आगै दा बुंना लाबासो बियो सैथानथारलै बुंना लानाय नङा खोना सैथानालाय जोंबो सैथान र' बिबारि आब' जोंबो मोनसे आइडिया दिहुननांगोन आरोबाव मोनसे बै लाफाथिनि खुगानिफ्राय दिहुनहोथारनांगोन जे आं बिबारि नङा लाफाथिसो होननानै औ गायदे आगै नंगौ नंनाया थेवब्लाबो दा जोंफोरो मा आइडिया खालायबा बियो गावनि मुंखौ बिदि बुंना लागोन नंमारगौ बियो गावनि खुगानिफ्राय बिदि नामखौ बुंना लाबा मोजांसिन जागौमोन साननांगोन र' आब' मायबा नङा मायबा मोनसेबाबो आइडिया दिहुनथारनांगोन मा बुंबा बियो माने गावनि मुंखौ खिन्थाना लागोन ओइ नङाबा रायज्लायनि दे रायज्लायनानै अबावबा आइडियाफोरा फैनोबो हानाय गोसोआव र' दे आङो लागायनि र' बेखौ फन दे लागायनाय हेलौ सना आंखौ गोसोखांदों खोनानो नोङो बेनिखायनो फन खालायदों न' सना औलै बिबारि सना नोंखौनो गोसोखांबाय थायो आङो हासुनायावबो खिनायावबो जानायावबो उन्दुनायावबो खारनायावबो दुगैनायावबो नोंखौल' गोसोखांबाय थायो आङो आयौ आंनि सनाया आंबो नोंखौ जानाय लोंनाय खिनाय हासुनाय दुगैनाय मानि गोसोखाङो आरो ओमफ्राय दुगैनायाव बांद्राय गोसोखाङो नोंखौ गोसोखाङै खाङैसो आङो जिनिर होयो सना आयौ आंखौ एसेबां मोजां मोनमारो होमबा नोङो औ मोजां मोनाबा आंथ' नोंनि थाखाय बेसेबां फाफ्लिखासो सना मोनसे बाथ्रा बुंनाय नोङो आंखौ मानि थाखाय एसेबां मोजां मोनो
हागावग्रा एसेबां हेन्डसाम नालाय बेनिखायनो आरो ओमफ्राय नोंबोथ' आंखौ जोबोद मोजां मोनो न' सना आंखौलाय नोंलाय मानोथो एसेबां मोजां मोनो बुंलाय आं गावनो मोनथिया आंदि नोंखौ मानो एसेबां मोजां मोनो ओमफ्राय मोनसे खोथा आं जुदि साइज गैयामोनब्ला नोङो आंखौ मोजां मोनगोन ना मोनामोन मानो मोना जानो सना नोङो जुदि सैमा मोखां मावजि मोखां अमा मोखां बायदि जानायमोनब्लाबो आं नोंखौनो मोजां मोनगौमोन आयु औ दाबो नोंनि महरा जुदि साइज गैयि जालाङोना थेवब्लाबो आं नोंखौनो मोजां मोनगोन आरो नोङो फट'आव जेरै बेफोरबायदि नङाबाबो मोजां मोनबायानो थागोन आं नोंखौ मालाबाबो गारनो हाला आरो नोङो जुदि सिख्ला जायालासिनो बुरैना रागना थानाय थेवब्लाबोसो आं नोंखौ मोजां मोनगोन नोंखौनो जुलि लागोन आं सना मानो नङा जानो सना नों आंखौ फोथाया आरो मात्र नोङो आंखौ जेबो बाथ्रा थगायाबानो जाबाय नोङो जि रखमानो जाया मानो बाखि नोङो सैमा बुन्दि मोखां मावजि बुन्दि मोखां बा अमा बुन्दि मोखां बायसियानो जाया मानो बा नोङो बुरैना रागना थानायानो जाया मानो थेवब्लाबो आं नोंखौनो मोजां मोनबाय थागोन आरो नोंखौनो जुलि लागोन मात्र नोङो आंखौ जेबो थगायनाङा दे सना दे दाबो जेबो नंला दे सिगांफोर मायबाफोर थगायदोंमोनब्लाबो दाबो बुंना लाफिननो हागोन आं जेबो मोना जागोन दे सना दे होमबा सना आङो न'आव थांनानै मोजाङै रायज्लायगोन आं दा तारमाने बेलेग जायगायावसो दंफैयो दुब्लि खाथियाव माबा अंखाखुजि दंसोयोहाय माबा अंखाखुजि एम्फौ अरसोदों मानसोबाय थांसै आं दे अब्लालाय सना आइ लाभ इउ टु सना दे होमबालाय एबार किन्तु लाफाथिया बुंना लाथारसिगोन खोनादे आइदायै बारलि आइदायै मानसोबाय बै अंखाखुजि एम्फौफोरा मा नेथथारसो आइदायै खिबु खाथियावबो अरदों आइदायै मानसोबाय एसेबां मोजाङै जिरायै आंहा रायज्लायबाय दङमोन सनाजों गथ' खिद जादोंमोन रायज्लायनो आइदायै जियानो जादोला आंनि खुसिखौ भगबानाबो सिनायनो हाला मा होनदों आंखौ नेरसोन सनाया आंखौ मालाय मावजि बुन्दि मोखां अमा बुन्दि मोखां सैमा बुन्दि मोखां बायसिबाबो मोजां मोनगोननो मोजां मोनबाय थागोननो आरो बुरैना रागनायबाबो मालाय मोजां मोनगोननो हाबा खालायगोननो आरो मा होनना बुंदों आङो मालाय फट'नि बायदि नङाबाबो आंखौ मालाय बियो मोजां मोनगोननो मोजां मोनबाय थागोननो होमबाथ' आङो आंनि आसल मुंखौ खिन्थाना लानो हासिगोन आरो बिबारिनि मुं लानानै रायज्लायाबाबो आंहा खाथिसिगोन जियानो जाया मानो भगबान आङो नेरसोनखौ मोनमारसिगोन दे इसोर भगबान दिनै आं मार खुसि दिनैनिफ्रायसो खुसि जाफेराखैमोन आङो दिनै खुसियावनो मा लोंना होनांगोन गंसे लोंखायो आङो लोंनायखौलाय लोंनाय होनाबा माथो आरोना थेवब्लाबो माबानो खिन्थानो हानाय नङालै माबानो नेरसोननो बाखि आं गासैबो बाथ्राखौनो खिन्थाजोबगोन बिबारिनि मुं लानानै रायज्लायबाय थानायखौबो आं खिन्थागोन थेवब्लाबो आंहा अमृत लोंनायखौ खिन्थायाहाय बालनि लोंखायो आङो बिदिनो बांद्राय खुसि जाबाबो लोङो आरो बांद्राय दुखु जाबाबो लोङो आङो बिदिनो थांसै आं भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायदो लोगो